Hello ande. Hello only. Hello. Hello only. Hello. Welcome back to my channel ande. Welcome back to Galamawo. Hello लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव नोंथांफोरखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर आङो माने अकस्मातहाय न'आव थांनो ओंखारनांगौ जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो लामायाव माने ब्लग लालांनो होननानै आङो भिडिअ लालांनो होननानै भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दायो थांगोन टमटमजोंसो थांगोन आरो फिलफिलियाजों माने बेटारि गारिजों थांगोन आरो आङो ओमफ्राय ससे ओमफ्राय उदालगुरिसिम ट्रेनजों थांगोन आरो हरसिंगानिफ्राय ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होनना आङो बे भिडिअखौ खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय अकस्मातसो थांनो ओंखारदों माने आङो थांनो गोनां गैयामोन दायो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो आं भिडिअखौ जोबजासिम स' बिदिब्ला नै सासेयाबो थांफानो लुगैनानै मा होनगासिनो आरोना बेखौ लांफाया बेहाय स्कुल दं नालाय गाबोन स्कुल दं नालाय बिहा फंबायखौ बामनानै लाना खारनो नागिरो फंबायखौ लाखिनो नागिरदों नै मेगन सानानैहाय मा खालामदो आरोलाय लोगोफोर जों फाइनालि बेटारि गारियाव गाखोबाय नै लोगोफोर दायो थांबाय थानोसै हरसिंगासिम नै फिसालायाबो गाखोबाय नेबाबो मोनैनि नैबेसिम ससे सफैलायबायमोन फिसालाया ओमफ्राय ट्रेनखौ मोनगोन ना मोनबा मिथिला आरोना लोगोफोर अखाबो हाहांहां अखाबो गोमो हाला जाबाय फाइनालि नै हरसिंगा सफैबाय जोङो दायो थांसै उदालगुरि ओमफ्राय नै अखा खोरोमदों ट्रेना खैथायाव मोनदों नै टाइमानो 17 जाबाय ओमफ्राय सासे लोगो मोनदों आङो लोगो सिनायदोंना सिनायाखै मिथिया इयो हाय आलारि नाम आरोना जों उन्दैयाव लोगो मोनलायनायमोन न' दायो आङो न'आव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर दायो उदालगुरिसिम थांबाय थानोसै आरोना ट्रेना मोनफैसिगोन इथिं क्रसिं जागोनदां ने क्रसिं जागोन बेयाव क्रसिं जागोन आरोना लोगोफोर ट्रेन फैबाय नै क्रसिं जागोन आरो ट्रेना सफैबाय नै जों थांगोन ट्रेनाबो सफैबाय आरोना लोगोफोर फैगौ अखाबो हाबाय मानसिफोर नेलायगासिनो ट्रेन गाखोनो थाखाय अखा सिलांबाय अखा मोफ्लामदों फैगौ ट्रेना फाइनालि सफैबाय नै उदालगुरि आपन मोनफैयो उदालगुरि फैबाथाय ओंखारना लानोसै लोगोफोर बायबाय दै ओंखारनो नागिरदों नै फिसालासो ओंखारबाय लोगोफोर दानिया जोंनिया गारिया बहा दोङो ओइ बिनानाव लोगो मोनदों हाबसोबायसो नै आयंबो लोगो मोनदों बहा थांनायमोन बहा थांना फैखो खैराबारि सोरानाव थांनाय सोरानाव थाङाखै माबा आं थाहैनाय ओंखारबावानो आजा गुमै फैयाखै ओमफ्राय नोंसोर सोरखौ लिंहरदो मायाव थांगोन होमबालाय जमा लोगो मोनबाय नै लाजिबावो फाइनालि मोनफैबाय नै गामिनि लोगो मोनबावबायसो बिनानाव ओमफ्राय गारिया बहा दंथाय बेटारि गारि थांलायनोसै आरो न'सिमहाय लोगोफोर नै ट्रेना
गारि गाखोफिनबाय नै लोगोफोर दा बैयो नैबे बिनानाव बिराद लाजियो आरोना ओमफ्राय लाखोमा जाबाय आंजों मास्टार खानायसो दे जेबो नङा लाजिसो गारदों ओंखारनो फैसा गैयालायनो बाय बाय आरोना स्टेसनखौ ओमफ्राय दसेनो थांलायनोसै लोगोफोर नै मिनिदों ससे नायनो हागोन आरोना माबाखौहाय उदालगुरि बाजार जाग्राफोरखौ आङो ससे खिथिनोसै आरोना लोगोफोर स्क्रिन दखानिया स्क्रिन आइयालाय उदालगुरि बाजार जाग्राया बिनिफ्राय आयु उदालगुरि सान्थि जायगा गैयालाय हरो लोगोफोर उदालगुरि बाजार जायो आरोना बेखिनिनिफ्राय लोगोफोर हारलाथारनो उदालगुरि टाउन उदालगुरि बाजार जाग्रा एरिया बियो लोगोफोर नायदो नैबे लाबाय गावालि बेंक गावलि बेंक बन्द जाबाय दा बन्द जाबाय आरोना बेखिनियावनो बाजार जायो लोगोफोर बैथिं थाबाय बाजारा बैथिंजायहाय साइडथिं मोनायालै नैबे शपिं हल आनै शपिं हल फेशन लेबसो मार्ट स्टेशननि खोला फैनांगौ जोंनिया लोगोफोर खोलाहा फैगासिनो जोङो खोलाहा दावख्लायगासिनो लोगो बेखौ खिथि खोमाने आं बिराद लाजियो दा बियो खिथि खोमादों आं लोगोफोर मोजां नायनानै ला होनलायदो भिडिअ बारा गोलाव जायो लोगोफोर बिनिफ्राय आङो दोनथ'नोसै आरोना न'सिम थांना लाहैनोसै उदालगुरि कलेज मोनबाय उदालगुरि कलेजखौ भिडिअ खालामना होनो होननानै आङो खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर न'फोरनाव मोजां नुवाखै इयो आखाइ मावसोगारदों आखाइया मावसोदोंनो रबिना फरायग्रा नामा नैबे एमएन जाजोब्बाय लोगोफोर नै अखाया जोङो बारग'गोना बारग'ला अखा सिजालांसिगोन नामा होनलायदो जागासिनो मोनजानायखाय दिनै दुस्थु खालामथाराखै मोनजानायखाय नै गरायमारि होनो लोगोफोर नैबेखिनिखौहाय गरायमारिनि सानजा थांनांगौ आरोना जों जायो नै इथिं थांनांगौ आरोना लेफ्ट साइडथिं ओइथिं राइट साइडथिं खाजाबादि मा लानो